Hey guys, welcome to back my YouTube channel. दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। थुदु बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। नाखौ सुग्रोना लानोसै थ' आयाव हालदै आरो संख्रि लगायना लानोसै। जाबाय। मैथा बांगालखौबो सायना लाखानोसै। मैथा बांगाला सायना लाखांबाय, बेखौ दा सुनोसै। नाखौ एवथ्रुमना लानोसै। नैबे ना मावाखौ मेनो नागिरदों थालिर बिलाइयाव। जोंनाथ' अरदाबबो गैया, गेसावनो मेनोसै। माबायदि जायो जाना नायनि मेनानै। थावाबो दुंबाय, नाखौ होनोसै दा। नाया उथ्रुमनायाबो जाबाय। दा मैथाजों नाखौ संनोसै। जेबो होआ, पियाजल' होगोन, ओरैनो सिम्पोल संगोन आरो। नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो। जाबाय दांलाय ना? मैथाखौ होनोसै। नाखौबो होखाबाय। गोदौनो दोननोसै, गोदौहोनोसै मोजां। नैबे ना मावाखौ मेनो नागिरदों।
बे हालदै गोथां ना हालदै गोथां इयो सामब्राम गुफुर बानलु बेखौ गासिखौबो लगायनानै थाव होआयाव नायनोसै माबायदि जाना दं मोनबायानो संख्रि साखिनोसै र' जाबाय जानो थाखाय रेडि नैबे थालिर बिलाइखौबो डिउटिनिफ्रायसो लाबोबावदों बियो डिउटि थांनायाव जोंना खाथियाव मोननोनो नागिरा थालिर बिलाइखौ बेखौनो रानख्रबजोबना फैलायदों थालिर बिलाइखौ हांना लाबाय एसे जियैनि थाखाय थननो मोजां जायो आरो बिदि हांना लाबाथाय सामब्राम गुफुरखौ गथा गथा होदों आरो ओमफ्राय बानलुखौबो गथा होदों देनायबो होखादों आरो होमबाबो गथा गथा होबाय जानाय थाव होबाय एसे नैबे गंगार दुन्दियाखौबो होगोन आरो बेखौ लगायग्रोबाय दा मोजाङै लगायना लानोसै गोथाव जागोन ना जायाथाय जाफेराखै आरो दिनैसिम दिनै जाना नायनोसै माबायदि जायो ada pan bola नै जाबाय बेखौ दा मायाव होगोन कुकाराव बेखौ दा कुकाराव होनोसै नैबे माबाखौ स्टेन्डखौ होबाय दोनग्राखौ ओमफ्राय दैबो होबाय जाबाय एबार हुसेल गाबोगोन बेखौ दा खेबथाम खेब्रैसो हुसेल गाबोनोसै आरो ओमफ्राय दा माबायदि जायो नायनोसै माबायदि जाखो आयौ खामजोब्बाय माथो दे बरननोसै खेवलाय नायनोसै माबायदि जादों
गोथाव जादोंना जायाखै नायनोसै गुदुं गुदुं सामस लामोन सामसजों बेलथायनांगौमोन माने बिदैसो गलायलायबाय सिखौ बिदै गखागोन ये देखो मोदोमनाया जि गोथाव मोदोमदोंलै दे सिफ्लेदो बरनना लाबाय दा बेखौ बाथोन सेफ्लेनोसै नै मैथाजों नाया नै मेनाया जि गोथाव नुखाबायना जानोसै हालदै गोथां होनायजों जि मोजां मोदोमखादों मोदोमनाया